खुलुमबाय फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरनायजों लोगोसे जोंनि डेली बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। जोंनि डेली बड' निउज चेनेला इन्टारनेशनेल, नेशनेल आरो लकेल बेफोरनि खौरांफोरखौ नोंथांमोननिसिम लाबोबाय थागोन। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायलांगोन। दिनैनि गिबि खौराङाव दङ आसामनि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया प्राइभेट फरायसालिफोरखौ EWS एबा इक'नमिकेलि उइकार सेक्सननि फरायसाफोरनि थाखाय 25% सिट रिजार्भेशन खालामनो खावलायदों। प्राइभेट फरायसालिफोराव EWS केटेगरिनि फरायसाफोरनि थाखाय 25% रिजार्भेशन दोननायखौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया मार्चनि गेजेराव एडभार्टाइजमेन्ट होनांगौनि बिथोन होदों। IMD एबा इन्डियान मेटिअरलजिकेल डिपार्टमेन्टआ भारतनि सा-सानजा बाहागोनि सुबुंफोरखौ सांग्राङै थानो खावलायदों। मिथिनो मोननाय जादों दि IMDनि बायदिब्ला सा-सानजा भारतआव बे साननैनि गेजेराव गोब्राब अखा हानायनि जाथावना दं होननानै मिथिनो मोननाय जादों। मेघालयनि गोजौ बिजिरसालिया CISFनि मोन 10 कम्पानिफोरखौ मेघालयाव जाबाय थानाय माखासे आयेन बेरेखा सोलिबाय थानाय खयलानि फालांगि खालामनायखौ होबथानो बिथोन होदों। राज्य सभानि MPआ मार्चनि 14 खालाराव अस्कार एवार्ड मोननाय मोननै सावथुन RRR आरो द एलिफेन्ट विस्पेरार्सखौ हामलायनाय बावहरो। कंग्रेसनि दैदेनगिरि लोगोसे राज्य सभानि MP मल्लिकार्जुन खड़गेआ हादरनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिखौ बे मोननै अस्कार एवार्ड मोननाय सावथुनाव जेबो क्रेडिट लानो मोना होननानै खावलायदों। इउनियन केबिनेट सेक्रेटारि राजीव गौबाया मार्चनि 14 खालाराव सिगांनिफ्राय सुबुंफोरखौ बोथोरखौ लानानै बांसिन सांग्रां आरो थागथियारि थानो खावलायदों। दानि 2023 मायथाइयाव सिगांनि गोलोम बोथोरनिख्रुइ बे बाराव बांसिन गरम जागोन बोथोरा होननानै इउनियन केबिनेट सेक्रेटारि राजीव गौबाया फोरमायो। गोलाव समनि रोंगौथि गोनां फावखुंगुर समीर कक्करआ 77 बोसोर बैसोआव जिउ गोमायो। थांनाय मार्चनि 15 खालाराव समीर कक्करआ महाराष्ट्रनि बोरिवलीनि मोनसे प्राइभेट देहा फाहामसालियाव गावनि जोबथा हां बोयो। बिथां समीर कक्करआ सलमान खाननि मुंदांखा सावथुन जे होआवबो खामानि मावदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दिल्ली मेट्र' रेलवे कर्प'रेशनआ दिल्लीनि मेट्र' सिङाव इनस्टाग्राम रिल्स आरो मोसानाय भिडिअ' खालामनो मोना होननानै माना खालामदों आरो सोरखौबा खालामनाय नुयोब्ला एबा हमजायोब्ला फाइन होनांगोन होननानैबो मिथिहोनाय जादों। दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालआ भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ नोजोर होनानै बुंदों दि हादरनि गिबि मन्थ्रिया लेखा फरा गोरों जानांगौ। आम आदमी पार्टीनि माखासे दैदेनगिरिफोर मनीष सिसोदिया आरो सत्येंद्र जैन मोनखौ एरेस्ट खालामनायनि जाहोनाव बिथां अरविन्द केजरीवालआ बे बाथ्राखौ बुंथिदों। मुम्बाइनि आहमेद नगराव H3N2 भाइरासजों गाग्लोबजाना सासे मेडिकेल फरायसानि जिउ खहा। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे थैनाय सुबुंनि बैसोआ 23 बोसोरसो जागोन होननानै फोरमायदों। USआ इन्डिया चाइनानि अरुणाचलखौ लानानै सिमानि दावराव जानायाव इन्डियाजों आखाइ हमो। USनि सेनेटर्स बिल हागेर्टी आरो जेफ मार्केलिआ बाइपार्टिसियान सेनेट रेजोल्यूशनखौ सिनायथि होनानै अरुणाचल प्रदेशआ भारतनि मोनसे गोनांथार रायजो होननानै बुंथियो। इउनियन मिनिस्टार अफ स्टेट फर सशियेल जस्टिस एन्ड एम्पावारमेन्ट रामदास आथवालेआ मार्चनि 14 खालाराव हिनजावफोराबो पार्लियामेन्ट आरो स्टेट एसेम्बलियाव रिजार्भेशन मोननांगौ होननानै बुंथिदों। BJP दोलोनि MCLA आर शंकरनि अफिसआ दिनै हावेरियाव कमार्शियेल टेक्स डिपार्टमेन्टजों गाग्लोबजायो। बे गाग्लोबनायाव गासै 6,000निफ्रायबो बांसिन सारि आरो 9,000निफ्रायबो बांसिन स्कुल बेग मोननो हादों होननानै मिथिनाय जादों। भारतआ पाकिस्ताननि डिफेन्स मिनिस्टार खवाजा आसिफखौ SCO जथुमनायनि थाखाय लेंहरदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला भारतनि गोदान दिल्लीआव सांघाई क'अपारेशन अर्गेनाइजेशननि जथुम्माया जानो थांगासिनो दं आरो बेयावनो भारतआ पाकिस्ताननि डिफेन्स मिनिस्टार खवाजा आसिफखौबो लिंहरदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दिमा हासावनि हादिंमा मुंनि जायगायाव मासे सोंग्रा मै नुनो मोनदों। बे बाथ्राखौ दिमा हासाव NCHACनि CEM मिस्टार देबलार गौरसाया गावनि ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायदों। सुबुं बिजों एबा ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल जानाय मासे सैमा फिसाखौ गारिजों खानानै बुद्रुनाया हादरनाङै सुबुंफोरनि गेजेराव दुखु आरो रागा जोंहोदों। बे जाथाया त्रिपुरायाव जादों होननानै मिथिनो मोनदों। गंसे त्रिपुरा रेजिस्टार गारिया मासे सैमाखौ दुरुंजों खानानै बुद्रुनायाव गोबां सुबुंफोरा गावसिनि दुखु मोननाय आरो रागा जोंनायखौ ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायदों। गुवाहाटीआव सासे 11 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'आ सारअन्थाइ गावजानानै जिउ गोमायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाथाया
गुवाहाटीनि सतगाव एरियानि प्रगति नोगोराव मार्चनि 15 खालाराव जादों होननानै मिथिनो मोन्दों। जाथायनिफ्राय मिथिनो मोनोदि गथ'नि बिमा-बिफाया बे जाथाय जानाय समाव खामानि मावनो थांदोंमोन। मानसिफोरा सुबुं बिजोंनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला सारन्थाइ गावनाय समाव गथ'आ न'नि बायह्रायाव गेलेबाय थादोंमोन। बे समावनो सारन्थाइया गथ'नि मोदोमाव नांफैयो होननानै फोरमायदों। भारतनि IIM कजिक'डेआव जानाय अनलाइन कर्सआव आफगानिस्ताननि थान्दैफोरजों लोगोसे तालिबानाबो बाहागो लागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। नेशनेल सेम्पल सार्भे अफिसनिफ्राय मिथिनो मोन्दों दि आसामाव गामि ओनसोल आरो सहरावबो नलनिफ्राय लोंग्रा दै जगायना होनाया जोबोद गाज्रि। केराला, मणिपुर, नागालेन्ड आरो झारखन्डआव 90% बांसिन सुबुंफोरा मोजां लोंजाथाव दैखौ मोननो हाया होननानै फोरमायदों। दानि जाबाय थानाय बाजेट सेसनाव चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया समाय लायो दि फैगौ मे दाननि सिगां बे बोसोराव गासै 1 लाख साख्रिखौ जगायना होगोन। बिथाङा बुंबावदों दि आसामाव गासै 22 लाखसो बेखार सुबुंफोर दंमोन, जायनाखि दायो खमायनानै 12,36,299 सो दंबावो। इउनियन मिनिस्टार अफ स्टेट फर होम नित्यानन्द रायआ राज्य सभायाव बुंदों दि गासै 84,866 भेकेन्सिसफ्रा सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्स एबा CAPF आव दङ। मिनिस्टारा बुंदों दि CAPF नि भेकेन्सिस ओंखारनायनि जाहोनफ्रा रिटायारमेन्ट, रिजाइनेसन, प्रमोशन, थैनाय, गोदानै थिसनजानाय बेटेलियन्स आरो गोदानै साख्रि ओंखारनाय। थांनाय मंगलबार सानखालि 3rd चिफ बेटेलियन अफ 23 सेक्टर आसाम राइफल्सआ ₹90 लाखसोनि इलिगेल फरेन अरिजिन सिगारेट्सनि 60 था केसेस जकार्ता चाम्पाइ ओनसोलाव हमनो हायो। आसामनि माजुलि ओनसोलाव सासे फरायसानि मुवा गोलैदेरनायनि थाखाय जिउ खहा। बे जाथाया माजुलिनि दाक्षिणपाट आश्रमी सत्र ओनसोलनि रामानन्द देव वेदा स्कुलाव जादों होननानै मिथिनो मोन्दों। फरायसाखौ थाखो 9 आव फरायबाय थानाय बिकास छेत्री होननानैबो सिनायथि मोननाय जादों। दा नेशनेल मेडिकेल कमिशन एबा NMC आ श्रीमन्त शंकरदेव इउनिभार्सिटी अफ हेल्थ एन्ड साइन्स, गुवाहाटीनि सिङाव गोदानै थिसनजानाय नलबारि मेडिकेल कलेजआव गासै 100 MBBS फरायसाफोरखौ थिसननो थाखाय लाइजामनि गेजेरजों गनायो। बङाइगावआव सारन्थाइ गावनायजों 2 लाइमोननि जिउ खहा। बङाइगावनि सिङाव थानाय सुकनि मुंनि गामियाव कलेजआव फरायबाय थानाय 2 लाइमोन दिपज्योति रय आरो जिन्तु कुमार रयआ थांनाय 15 मार्च खालि सारन्थाइ गावनायजों जिउ गोमायो। बुहुमनि सेकेन्ड मोस्ट एक्सपेन्सिभ लीग इन्डियान प्रिमियार लीग एबा IPL 2023 आ मार्चनि 31 खालारनिफ्राय जागायनानै जुननि 2 खालाराव जोबहैगोन। गासिबो गेलेग्रा हानजाफोरा बे 2-month लं मेगा लीगआव बाहागो लानो थाखाय 3 थिम जाजोब्बाय। टिकेटखौ बुक माय श' एपआव बुक खालामनो हासिगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। IPLनि मोननै मेचखौ एप्रिलनि 5 खालार आरो एप्रिलनि 8 खालार सानखालि गुवाहाटीनि ACS स्टेडियामाव गेलेनाय जागोन होननानैबो फोरमायदों।